क्लाब फिल्डआव जेखौ जादों बे जोबोद मोजां इनिशिएटिभ जेरै जोंहा फुटबला एक्चुअली क'क्राझार डिस्ट्रिक्टआ एन्टायार नर्थ इस्टनि फुटबल केपिटेल जानो नाजागासिनो दङ स्पेसियेलि जोंहा जोंनि चिफ सार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दाख्लैसो दुरान्ड काप जालांबाय इन्डियान आर्मि हस्ट खालामदोंमोन बे जोंनि थाखाय बिराद जोबोद माने नामजाथावथाव मोनसे टुर्नामेन्ट जालांदों जेखौ जोंहा फुटबल मेपआव फैदों अल इन्डिया बेनि उनाव दा सुब्रत कापबो जागासिनो दं थिग बिदियैनो दिनैहाय बहायबो रायमनायाव इन्टार क्लाब फुटबल जादों बे जिनिसनि थाखाय जोंहा लाइमोनफ्रा अनेक मोनसे स्कप मोननो थांगासिनो दं जाहाथे फुटबलखौबो मोनसे प्रफेसन हिसाबै मोनसे हेल्थ साइडआवबो मोजां गोसोनि साइडआवबो मोजां स्पर्ट्सखौ नांगौ आरो बे फुटबला जोंनि ब्लाडआवनो दङ जेरै जोंहा दुर्गा बर' बादि अनेक प्लेयार ओंखारबाय दा जोंनि बे साइडनिफ्रायबो मोनसे एक्सप'जार फैनानै मोनसे फुटबलखौबो बिराद गिदिर प्रफेसन जेरै क्रिकेटाव दिनै क्रिकेट गेलेनानै नोङो क्रिकेटारफ्रा माल्टिमिलियनार जायो थिग फुटबलावबो जोंहा बर' लाइमोन सेंग्रा सानै बिदिनो माल्टिमिलियनार जाबाय मिज'रामनिबो प्लेयारफोर जाबाय थिग जोंहाबो बेफोरबायदि एक्सप'जारखौ मोनाखैमोन खिन्थु नैफोर खेलानि थ्रुयै मोनसे एक्सप'जार मोननो थांगासिनो दङ आरो बे जोंनि थाखाय बिराद मोजां आरोखि ओमफ्राय स्पर्ट्सआ खम जाबा समाजाव मोनसे गाज्रि मोनसे बाथ्रा हाबो आरो लाइमोनफ्रा अनेक जायगायाव नुबाय जे खेला धुला खम जालांनायनि थाखाय ड्राग्सआव हाबबाय दा ओंखायनो जोङो खेलाखौ बारायनांगौ ओमफ्राय नैबे बिराद गिदिर इनिशिएटिभ लादों जोंनि बे मा क्लाब होनो बेखौ फ्रेन्ड्स क्लाबनि बे इनिशिएटिभखौ जों जोबोद साबायखर होयो आरो बेखौ जाहाथे बोसोर बोसोर साक्सेस जायो नेक्स्ट टाइमबो जायो जों इउपिपिएल दोलोनिफ्राय जा हेफाजाब होनांगौ जों होगोन हौवाफोरजों लोगोसे हिन्जावसाफ्राबो समान समान फुटबल गेलेनायावहाय बिराद जौगाबोगासिनो दं दा हिन्जावसाफोरखौ माबायदि खालामोबा माने साबसिन जौगासारगोन आरो बिथांमोना बर'नि नाम लाबोनो हागोन फुटबल गेलेनानै दा जों दाख्लैसो जमदुवार बैयाव दावागुरि ना जारागुरियाव लेडिस फुटबल जालांबाय ओमफ्राय लेडिस फुटबला अलरेडि क'क्राझारावबो जाबाय जोंहाथ' नेसनेल टीमावनो दङ सासे नामखौ आङो अपुर्ना नार्जारि बे एसियान गेम्सआवबो थांदों दा जोंना माने लाइमोन बुंनो थाङोबा नट अनलि जेन्टस माने जोंहा लेडिसफ्राबो बिराद जौगागासिनो दङ ओमफ्राय लेडिसफोर जौगायोबा जोंहा माने समाजा साबसिन जायो आरोखि स्पर्ट्सआव नों इन्टारनेसनेल लेभेल नेसनेल लेभेलाव नाय समान समान जौगागासिनो दं लेडिसफ्रा ओंखायनो जोंबो नेनानै थांना ओंखायनो लेडिसफोरनि टुर्नामेन्टखौ जोंबो रासिन माने हेफाजाब होनांगौ आरोखि आरो बेखौ जों नुनो थांगासिनो दं जोंहा भेटेरान एथलेटिक्सआव कुन्जलता बर' होननाय दङ जोंनि CWC मेम्बार पार्टिनि बिथाङाथ' माने अनेक माने इन्टारनेसनेल टुर्नामेन्टआव एथलेटिक्सआव नो डाउट फुटबलाव नङा मेडेल मोननानै फैदों दाख्लैबो नेपालाव मोननानै फैदों दा बे बिथाङाबो मोनसे इन्सपिरेसन लेडिसफोरनि थाखाय ओंखायनो आं सानो जे जोंहा आइजो आफादा सानसे समाव माने गोख्रैयैनो माने जेन्ट्सफोरजों माने समान स्पर्ट्सआव आवगायगोन आरो बिथांमोनाबो आवगायनानै फैयोबा जोंहा समाजा साबसिन जौगागोन जिहेतु बे दुर्भाग्यजनक जोंहा जेसेबां इनफ्रास्ट्राक्चार नांगौ स्टेडियाम बेखौ जोङो एलटमेन्ट लानो हायाखै जा सरकारा होनो हाया बेखौ आङो मानियो जोंथ' रिसेन्टलि मोनसे दा एलटमेन्ट जादों दावागुरियाव मोनसे स्टेडियाम फैगासिनो दं खिन्थु जों सानो मिनि स्टेडियाम जों रायमनायावबो नांगौ खासियाबारियावबो नांगौ आरो गसाइगावआवबो नांगौ जेरै नों गसाइगाव सहराबो एफा पुराना सहर बिराद गिदिर सहर जों लाबोनो हायाखै जों माने अनेकबार खारबाय जों ओंखायनो नाजागोन जोंहाबो सरकारखौ मा बुंनो खिन्थु सरकारा जोंहा काउन्सिलाव जोंहा माने बेबादि स्टेडियाम लुनो जोंहा बाजेट थाया जिहेतु मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिलसो खिन्थु जोंहा अनारेबल चिफ सारा अनेक नाजागासिनो दं जेरै दावागुरियाव लाबोबाय आरो बिथाङा बुंदों जोंनि नैबे गसाइगाव साब डिभिजनाव मोनब्रै स्टेडियाम होबावगोन होननानै दा गसाइगावआवबो नेहरू फिल्डआव जासिगोन थिग बे रोखोमनि दा तामुलपुर ओमफ्राय ओरैहाय मुसलपुरावबो स्टेडियाम जाबाय आरो जों सानो गसाइगाव साब डिभिजनाव गोख्रैयैनो नैबे 1-2 बोसोराव स्टेडियाम गोदान फैगोन रायमना फ्रेन्ड्स क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव थांनाय 6 अक्ट'बरनिफ्राय लानानै दिनै 15 अक्ट'बरसिम जे बे फार्स्ट इन्टार फुटबल टुर्नामेन्ट जे इन्टार क्लाब फुटबल बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिनि दिनै जोबथा सान
अदेबानि फाइनाल मेचआ दिनै सोलिगासिनो दङ जन्दर FC भार्सेस सानजारां FC दा बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोङो जोंनि बे ओनसोलनि बा सारा बिटिआरनि लाइमोनफोरखौ जोङो मोनसे थुलुंगा होनो थाखाय बे बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो लादों जाय बिथांमोनानिखि गेलेमु बिथिङाव इन्टारेस्ट दङ जोंनि लाइमोन गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय गिबि खेबनि थाखाय जोंनि रायमना फ्रेन्ड्स क्लाब काम लाइब्रेरि बिथांमोना बे टुर्नामेन्टखौ खुंदों जोबोद बाख्नायथावना स' जोङो मिजिं थिदों बे साक्सेसफुली बेयो जानानै थांबाय आरो बेवहाय गोबां जोंनि गेलेगिरि बिथांमोना गाव गावनि टेलेन्टखौ बिथांमोना श' खालामबाय आरो बिनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि गोबां जोंनि जाखांफुनाय गेलेगिरि लाइमोन बिथांमोना थुलुंगानाय मोनबाय जोंहा बे मोनसे फोथायनाय दङ आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि बे लाइमोन गेलेगिरि बिथांमोना साबनिफ्राय साबसिन गावसिनि टेलेन्टखौ लानानै आवगायलांनो हायो जोङो बेखौ मिजिंथियो आरो जोङो बाख्नायनांगोन जोंनि अर्गानाइजार बिथांमोनखौबो बिथांमोना जे इनिशिएटिभखौ लाबाय बिथांमोननि नाजानायनि गेजेरजोंनो जोंहा फोथायनाय दङ बे मोनसे प्लेटफर्म जानानै थासिगोन जे प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा जाय बिथांमोनानिखि स्पर्ट्सनि बागै बा स्पर्ट्सनि थिङै बिथांमोना इन्टारेस्ट दङ बिथांमोना बे प्लेटफर्मखौ लानानैनो जिबनाव आवगायलांनो हागोन होननानै नंगौ दासिमबो जोंनि बे ओनसोल बा सारा बिटिआरावनो माखासे लाइमोनफ्रा गाव गावनि बेसेन गोसा जिउखौहाय बेबायदि ड्राग्स बा बेबायदि निसाजुक्त माखासे जिनिसफोरखौ बाहायनायनि गेजेरजों गाव गावनि जे प्रेसियास लाइफ बेखौ नस्थ' खालामगासिनो दङ दा बिथांमोनखौ जोङो खावलायनो हास्थायो जाहाथे बिथांमोना गाव गावनि टेलेन्टखौ लानानै आवगायबोयो गाव गावनि जि टेलेन्ट दङ सोरबाबा जुदि गेलेनायाव मोजांबा गेलेनाय फारसे बिथांमोना गोसो होनांगौ सोरबा फरायनायाव मोजांबा फरायनायाव गोसो होनांगौ सोरबा बेबायदिनो कालचाराव मोजांबा कालचार दिगै बिथांमोना पार्टिसिपेट खालामनांगौ बा सोरबा राजनितिकआव जुदि आवगायलांनो गोसोबा राजनितिकआवबो बिथांमोना बाहागो लानो हायो दा जायानोखि जेराव इन्टारेस्ट दङ जे टेलेन्ट दङ बै टेलेन्टखौ आइडेन्टिफाइ खालामनानै गाव गावनि जे माखासे गुनफोर दङ जोनोमनिफ्रायनो मानसिनाव माखासे गुनफ्रा मानसि जोनोम जानायजों लोगोसे माखासे गुनफ्रा जोंनाव थायो दा बै गुनफोरखौ जोङो सिनायनानै जोंनि बे टेलेन्टफोरखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामनानै जाहाथे बै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे बे टेलेन्टखौ नार्चार खालामनो थाखाय माने बिथांमोना नाजायो जोङो बेखौ खावलायो आरो जोंहा फोथायनाय दं जोंनि बे ओनसोलफ्राव जुदि बा सारा बिटिसिआवनो जुदि बेबायदि मोनसे गेलेनायनि आबहावाया फैयोबा गोबां लाइमोनफ्रा बेबायदि गाज्रि हाबा मावनायनिफ्राय जानगाराव थागोन बा बिथांमोना गेलेनाय फारसे इन्टारेस्ट लागोन आंहा बेखौ फोथायनाय दङ